जिहेतु नोंथाङा बिथांनि उनाव जोंनि मानाव गेदेर बिटिआरआव फैनानै मोनसे समनि बे सनाथि मायथाइफोर नेहाथारि आरो खैराबारि बयनिफ्रायबो आगोलावहाय आं बे जोंखौ सोमजिनानै लिंहरनायनि समितिखौ धन्यबाद होनो सानो बिथांखौबो आरो समितिया खामानि मावदों बिराद मोजां मोनदों बेबायदि खामानिया जोंनि नेपालावबो मावनो मोनला मोजां जानायमोन दा जोङो नेपालावहाय बाथौ गौथुमनि समिति बाथौ गौथुम गैया दा जोंबो बाहाय नायनानै नेपालावबो मोनसे दानो सानदों दानायनि जोंबो सोचिदों आरो थांनाय नायनोसै जोंबो नायनानै नोंथांमोनखौ साबायखर बावनांगोन मानोना एफा गोजानाव थाहैनोबो दिनै गावनि आंगो जि गुदि धोरोम बेखौ जे बावगाराखै बे समाव जों नुबाय जोंनि आसाम हालामावसो गोबां बर' मानसियानो खिन्थु गावनि धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमफोरखौ दिनै आजावनो लामा हरदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बिसोरखौ जों मा बुङोमोनला नेपालनि धोरोम आसामनि धोरोम बयबो दाबसे थानानै मोनसे जोंनि बाथौ धोरोमखौनो आवथिनानै लानानै थांनांगौ जायो होननानै बेखौबो खावलायबावनो आङो जों मोननो हादों माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि सारा बर' रायजो राजाफोरखौ मा होनना खावलायगोन बे समाव बे समाव जोंनि बर'आ मोनसे धोरोम लानानैनो थानांगौ जायो बयखौबो धोरोम बे बड' धोरोम बाथौ धोरोमखौ लादोनि जोंबो नेपालावबो बे थांनानै मोनसे प्रचार खालामनानै जोंबो मोनसे गोरोबनायसै जों बाहानि बड' बाथौ गौथुमखौबो जोङो खावलायनो कि जोङो फै नोंसोरो जोंनि नेपालावबो बेबायदि प्रग्राम खालामनानै मोनसे धर्मनि प्रचार खालामनानै जोंनि मोनसे बे बाथौ धोरोम मानिनायनि मोनसे मानिलाय बेहाय एसे बेलेग बेलेग जालाङो बे जायगानि सानजायो नोंरां बेखौ मोनसे गोरोबनोखाय बाहायनि समितिखौ मोनसे खावलायनो आरो जोंनि नेपालावहाय दासिम टटेल 5000 समथिं पपुलेसन दङ बर'फोरा बेहाय जोंनि 85% बे बाथौ धोरोमानो मानियो 2% समथिं ख्रिस्टान दङ बेबायदि गैया बे बाथौआबो मोननै खालि दङ जे मोनसे माबा खालि बाथौ शिब धर्म होननानै बुङो बेबायदिबो मानियो खायसे खायसे दङ बेहाय मा होनब्ला पुर्ना दाबो बे बलि होग्रा मानसिबो दङ बे खयथा दङ बे 10%सो दङ बाखि 85% फुल फग्राजों होयो आरो नेपालनिफ्राय फैला आसामाव फैला बड' बिसाफोरा गोबाङै नुयो बिराद खुसि मोनो आरो बेबायदि जोंनि नेपालावबो दंला जों सेखाया दंला जोंबो एसा प्रग्राम खालामनो मोनोमोन गुस्थि खेलाबो गोबां जानायमोन दा जोंनि खम दङ आरो एसे रावबो जालाङो नेपालाव थानानै नेपालि भाषा रायलायो बाहानि बड'जों एसे गोरोबलाया माने गोरोबलाया जै भइस एसे गोलावै रायलायो जोंबो एसे मिथिस्लाबा जों रायलायनायखौ एसे मिथिस्लाबा जे रायलायो मोनसेयानो आरो बैसागुखौ माबायदि खुंनो नागिरदों दा जोङो मोनसे बैसागु बे बैसागुआवहाय जोंबो मोनसे बैसागु खुंनाय बे खुंनायावहाय बाहानि आसामनि बर'फोरखौ मोनसे निमन्त्रण होनाय जोंबो दा निमन्त्रण होखादों जोङो दै फैनाय होननानै फैगौ होननानै आरो बे बेलायावबो जों बे बाथौनि प्रग्रामखौ एसे फकास खालामनानै खुंनाय जादों देग्लायनि बैसागुआवहाय बिनि आगोलावहाय बाथौ समितिजों गेजेर गेजेर रायलायनानै मारिखम खालायनाय प्रग्राम होनानै जोंबो साला लानोसै आरो आफादगिरि जिहेतु नोंथांमोना नेपाली भाषा ना बोलते हैं ना थोड़ा नेपाली भाषा में थोड़ा अच्छा ठीक है हामी नेपालबाट यहाँको आसामको सम्पूर्ण बोर्डहरूलाई हृदयदेखि नै स्वागत गर्दछु अब आउने बैसागुमा हामीले बैसागु प्रोग्राम गर्छौँ उहाँलाई एकदमै हृदयदेखि स्वागत गर्न चाहन्छु आउनुहोस् तपाईँहरू नेपालमा पनि आउनुहोस् नेपालमा आएर हेर्नुहोस् नेपालको परिस्थिति कस्तो छ त्यसमा तपाईँहरूले के गर्न सक्नुहुन्छ के गर्न सक्छ तपाईँहरू गएर हेर्नुहोस् सकेसम्म तपाईँहरूले सहयोग गरेर
हामीले नजाने कुरा सिकाउनुहोस् अथवा हामीले गरेको कुरा तपाईँले सिक्नुहुन्छ भने हामी सिकाउँछु त्यसले गर्दा यहाँ आसाममा भएको सबै दाजुभाइहरूलाई नेपालको तर्फबाट धेरै धेरै धन्यवाद भन्न चाहन्छु धन्यवाद थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार